तो hello lookfor good evening to you all lookfor नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर थ' बे भिडिअ जादों नोंथांमोना थांनायावनो एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअ लाबोनाया ओरैबायदि गोनांथार लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर दिनैनि भिडिअ लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि इन्डिभिफोर जायफ्रानाखि जेलाव दं बिसोरो मानो दिनैसिमबो गवाखै लोगोफोर एकर्ड जानायनि उनाव लोगोफोर खमसे खम दायो गनायनि सम जाबायमोन लोगोफोर एकर्ड जानानै दिनैसिम 3 बोसोर जाबाय 3 बोसोर जानानै दासिमबो गवाखै लोगोफोर आरो बिसोरखौ खय बोसोर दोनबावनो सानखो जेलाव थ' लोगोफोर साननो गोनां बाथ्रा दा जों साननानै नायोबा जों रायनो गोनां जायो सरकार नंगौना नङा जों दायो सरकारखौसो रायगोन मानो होननानै बुङोबा सरकारानो बेफोरबायदि खालामग्रा नंगौना नङा एकर्ड होग्राया सोर एकर्डनि पारमिसना सोर होदों सरकार होदों मदि सरकार थ' मदि सरकारा मा सानखो बे आसाम हादोरनि घुस जाबाय नामा मानो बेफोरबायदि जानो मोनखो खमसे खम जोंनि बर' हारिया एकर्ड जानायनिफ्राय उदांस्रि मोननांगौमोन फ्रिदम मोननांगौमोन नाथाय दासिमबो फ्रिदम मोनाखै मानो थ' लोगोफोर साननो गोनां बाथ्रा बेखौ साननानै नायोबा जोंनि बर' हारिखौ आथिं सिङाव गादबनानै दोनगासिनो आसाम हादोरा थ' लोगोफोर दुखुनि बाथ्राया बेनो जे जोंनि बर' हारिया मालायनि आथिं सिङाव गादबनानै दोनजाबाय थ' बेनो आरोना लोगोफोर दिनै रागा जोंथाव लासिंसिं दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बै मादैमोना बेसेबां दुखु लोगोफोर साननानै नाय बिसोरनि मेगनाव मोदै बिसोरनि थैयाव गोलोमदै नङा नङा लोगोफोर बेफोरखौ साननानै नायोबा दुखुनि बाथ्रा लोगोफोर जों सरकारखौ नेवसिनो लुबैयो बेफोरबायदि जायोबा नङा नङा जोंनि थाखाय सोर सरकार दंबावो जुदि सरकारानो बेफोरबायदि खामानि मावोबा जोंनि सरकारानो बेफोरबायदि जोंखौ नारसिननानै दोनोबा जों मा खालामबावनांगौ लोगोफोर नङा नङा थ' बेनो आरोना साननांगौ बाथ्राया थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो आंखौ मिस्टेक मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय